माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाना फिन गंनै बाला आरो अन्थाइजों बुंफबनाय डाम्पारखौ जब्द खालामो। उदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाना फिन गंनै बाला आरो अन्थाइजों बुंफबनाय डाम्पारखौ जब्द खालामदों। उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाननि डिएफअ मुस्ताफा आली आहमेदनि बिथोनाव माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'नि आइसि रेन्जार मिन्टु बर'जों लोगोसे हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया उदालगुरि जिल्लायाव चालान गैयै डाम्पारखौ नागिरना दिहुनदोंमोन। हाग्रा मावफारियाफोरनि बे अपारेशनाव फारियै AS27C6397 आरो गंसेया AS27C5655 खौ उदालगुरिनि काहिबारिनि लामानिफ्राय बोखांनो हायो। उनाव हमजानाय डाम्पारखौ हाग्रा मावथिफोरनि मोनसे हानजाया माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'आव लाबोयो। हाग्रा मावख'गिरिफोरा खौरांगिरिफोरनो फोरमायदि जब्द खालामजानाय गंनै डाम्पाराव 20 सेन्टिमिटार बाला आरो अन्थाइफोर दङमोन।